खुलुमबाय नोंथांमोनखौ सानसेयारि रादाबाव बरायनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दं नोंथाङा जुदि निउस खोनासंनो मोजां मोनोब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला खारन बे चेनेला गोदानसो बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ थौदो बिदिब्ला दिनैनि सानसेयारि रादाबखौ आं फोसावलांसै मिथिनो मोननाय जादों दि बिपि पार्टिया मोन 29 मासि देरहासार जानानै हारसिङैनो सोरखार दानो हाबाय जेरै बुंदोंमोन हाग्रामा महिलारिया सोरखार दायनि सिगां थामहिनबा बिटिसि बिसायख'थिनि सिगांनो जेरैबायदि खोथा होदोंमोन रायजो राजाफोरनो बेबायदिनो फिथाइखौ मोननो हादों बिपि पार्टिया नोंथांमोना माखासे बियाबफोराव देरहानाय मुंफोरनि एमसिएलएफोरखौ फोरमायनो सानदों 1 नं पदबजरा बियाबनिफ्राय बिपि पार्टिनिफ्राय मनमोन ब्रह्मआ देरहासार जानो हाबाय 2 नं गुमा बियाबनिफ्राय बिपिएफ दोलोनिफ्राय आन्तास आलिया देरहासार जानो हाबाय 3 नं श्रीरामपुर बियाबनिफ्राय बिपि पार्टिनिफ्राय मंक्लेश्वर रहमाना देरहासार जानो हाबाय 4 नं जमदुवार बियाबनिफ्राय उलियाम नार्जारिया देरहासार जानो हाबाय 5 नं सराइबिल बियाबनिफ्राय बिपि पार्टिनि मृत्युंजय नार्जारिया देरहासार जानो हाबाय 6 नं कसुगाव बियाबनिफ्राय रबिराम नार्जारिया देरहासार जानो हादों 7 नं फकिराग्राम बियाबनिफ्राय मोननो हायाखै रिजाल्टखौ दतमा बियाबनिफ्राय थामहिनबा 8 नं दतमा बियाबनिफ्राय बिपि पार्टिनि प्रकाश बसुमतारिया देरहासार जानो हाबाय 9 नं मनरगाव बियाबनिफ्राय बिपि पार्टिनि जुबिराज बसुमतारिया देरहासार जानो हाबाय 10 नं देबरगाव बियाबनिफ्राय बिपि पार्टिनि हाग्रामा महिलारिया देरहासार जानो हाबाय 11 नं बावखुंग्रि बियाबनिफ्राय बिपि पार्टिनि दनेश्वर गयारिया देरहासार जानो हाबाय 12 नं सालाखाथि बियाबनिफ्राय देरहासार बसुमतारिया देरहासार जानो हाबाय 13 नं चिरांदुवार बियाबनिफ्राय बिपि पार्टिनि सुकुर सिंह मोसाहारिया देरहासार जानो हाबाय 14 नं चिरांदुवारनिफ्राय इउपिपिएल पार्टिनि काम्पा बरगयारिया देरहासार जानो हादों 15 नं काजलगाव बियाबनिफ्राय बिपि पार्टिनि पानिराम ब्रह्मआ देरहासार जानो हाबाय 16 नं निसिमा बियाबनिफ्राय बिपि पार्टिनि जेम्स बसुमतारिया देरहासार जानो हाबाय 18 नं सुबाइजार बियाबनिफ्राय बिपि पार्टिनि धीराज बरगयारिया देरहासार जानो हाबाय 18 नं मानास सेरफां बियाबनिफ्राय इउपिपिएल पार्टिनि धनन्जय बसुमतारिया देरहासार जानो हाबाय 19 नं तुरिबारि बियाबनिफ्राय बिपि पार्टिनि कालिलुर रहमाना देरहासार जानो हाबाय 20 नं मातांगुरि गामि बियाबनिफ्राय बेगम आक्तारा आहमेदरा देरहासार जानो हाबाय बिपि पार्टिनिफ्राय 21 नं सालबारि बियाबनिफ्राय बिपि पार्टिनि दिगन्त गयारिया देरहासार जानो हाबाय 22 नं कक्लाबारि बियाबनिफ्राय इउपिपिएल पार्टिनि मन्टु बड'आ देरहासार जानो हादों 23 नं दिरा बियाबनिफ्राय बिपि पार्टिनि अंगुस्तुस टिग्गा बिथाङा देरहासार जानो हाबाय 24 नं मुसलपुर आरो 25 नं बागानपारानिफ्राय फिथाइखौ मोननो हायाखै 22 नं दारांगाजुलि बियाबनिफ्राय बिजेपिनि बिजितकेरा नार्जारिया देरहासार जानो हादों 24 नं नाग्रिजुलि बियाबनिफ्राय बिजेपि पार्टिनि बाजान दासआ देरहासार जानो हादों 28 नं गयबारि बियाबनिफ्राय इउपिपिएल पार्टिनि प्रमद बर'आ देरहासार जानो हादों 29 नं सुख्लाय सेरफां बियाबनिफ्राय बिपि पार्टिनि गणेश कसारिया देरहासार जानो हादों 30 नं गरेश्वर बियाबनिफ्राय बिपि पार्टिनि महेश्वर बसुमतारिया देरहासार जानो हादों बेबायदिनो गैराबारि बियाबनि थामहिनबा 31 नं गैराबारि बियाबनिफ्राय बिपि पार्टिनि लोमस्राव दैमारिया देरहासार जानो हादों 32 नं बेरगाव बियाबनिफ्राय फिथाइखौ मोननो हायाखै 33 नं नंनै सेरफां बियाबनिफ्राय बिपि पार्टिनि फुल टप'आ देरहासार जानो हादों 34 नं कालिंदुवारनिफ्राय फिथाइखौ मोननो हायाखै 35 नं मोदैबारि बियाबनिफ्राय बिपि पार्टिनि जगुरि सरकारा देरहासार जानो हाबाय 36 नं हरिसिंगा बियाबनिफ्राय त्रिदीप दैमारिया देरहासार जानो हाबाय 34 नं धोनस्रि बियाबनिफ्राय प्रेस मोसाहारिया देरहासार जानो हाबाय 38 नं भैरबखुन्द बियाबनिफ्राय बिपि पार्टिनि रिहन दैमारिया देरहासार जानो हाबाय 39 नं पासनय सेरफां बियाबनिफ्राय बिपि पार्टिनि सियाम बुन्दी सन्दिया देरहासार जानो हाबाय 40 नं रौता बियाबनिफ्राय बिपि पार्टिनि सरन बर'आ देरहासार जानो हाबाय नैथि खौराङाव दङ धुबुरी जिल्लानि सापराव थानाय दुलाराय आसाम फरायसा आफादनि खावलायनाय आरो जायगानि सुबुंफोरनि मददजों दुलाराय धुबुरी जिल्ला फरायसा आफादजों खुंफुंजानाय आसाम हादोराव जोनोम मोननाय महरगिरि जुबिन गार्गनि हरखाबै रुंसारि जानायनि थाखाय बिथांनि जिउमानि थामहिनबा बिथांखौ न्याय मोननो थाखाय मोनसे हेंथा हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों बे हानजा सुरनाय हाबाफारिया सापरनि गांधी मैदाननिफ्राय सापर बाजारसिम जादोंमोन रोजा रोजा सुबुंफोरा मैया आखायाव ममबाति लानानै प्लेकार्ड लानानै श्यामकानु महन्तनि हेंथायै सोमावसारो आरो सिद्धार्थ शर्मा आरो सिंगापुर खानग्रा सुबुंफोरखौ नायबिजिरनो आरो बिथांमोननि सायाव गोख्रोङै
नायबिजिरनांगौ आरो बिथांमोनखौ साजा होनांगौनि दाबि खालामो आरो जोंनो न्याय नांगौ बायदि स्ल'गान होनानै सापर्टनि गोबां ओनसोलाव दुमखांहोदों। मख'नो गोनांदि सोमावसारगिरिफ्रा बायदि बायदि स्ल'गानजों गावसोरनि गोख्रों दिन्थिफुंनायखौ गोख्रोङै दिन्थिदोंमोन। बेनि उनाव मोनसे हेंथा जथुमबो बिथांमोना खुंनाय जादोंमोन। धरना होनाय मेलाव दुलाराय आसाम फरायसा आफादनि लेङाइ नेहाथारि दीपक शर्मा, जिल्ला फरायसा आफादनि आफादगिरि सन्जीब दास, धेमाजि जिल्ला आर्टि ससाइटिनि जानानै मुंदांखा महरगिरि गौतम कावेरी बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन आरो बेजों लोगोसेनो दुलाराय आसाम फरायसा आफादनि खावलायनाय आरो कामरुप जिल्ला फरायसा आफादनि बानजायनायाव मैया बायहाथा सारियालिनि गेजेराव ममसिका समदल हानजा सुरनाय हाबाफारिबो लानाय जादोंमोन। मुंदांखा महरगिरि जुबिन गार्गनि सोमोनांथावै थैनायनि थाखाय न्याय दाबिनानै बायहाथा सारियालियाव समदल हानजा सुरनायाव रोजा रोजा सुबुंफोरा धर्ना होदोंमोन। बृहस्पतिबाराव डनाल्ड ट्राम्पआ फोसावदों दि 1 अक्ट'बर खालारनिफ्राय ब्रान्डेड आरो पेटेन्ट गोनां मुलिफोरनि लाबोनायनि सायाव 100% बेसेन होनाय जागोन। ट्राम्पनि बावैसो लानाय थिरांथाया भारतनि फार्मासिउटिकल सेक्टराव गोबां गोहोम गोग्लैगोन होननानै गिनाय जादों। बे आयदानि सायाव आमेरिका हादोरनि हादोरगिरिया बुंदों दि जुदि बबेबा कम्पानिया आमेरिकायाव फार्मासिउटिकल बानायग्रा प्लान्ट गायसना अब्ला 1 अक्ट'बर खालारनिफ्राय जों जायखिजाया ब्रान्डेड एबा पेटेन्ट गोनां फार्मासिउटिकल दिहुनथायफोरनि सायाव 100% टेक्स जाबसिनगोन। बे समावनो बे फोसावनायनि उनाव शुक्रबारखालि भारतनि फार्मासिउटिकल सेक्टरफोराव गोबां खहा जादोंमोन, जेराव सान फार्माया 52 सप्तानि गाहायसिन 1547सिम सहैदों, जाय सिगांनि बन्दनि रुजुनायाव 5% खम जादों। बेबादिनो बायकाना 3.3% खमायनानै 344 रां आरो जायडास लाइफ साइन्सआ 2.8% खमायनानै 990 रां जादों। मख'नो गोनांदि भारतनि मुलि दारिमिना आमेरिकानि सायाव गोबाङैनो सोनारो। थांनाय बोसोराव भारतनि फार्मासिउटिकल एक्सपर्टनि बेसेना 12.72 बिलियन डलारमोन, जाय बेखौ हादोरनि देरसिन दारिमिनारि एक्सपर्ट सेक्टर महरै बानायदोंमोन।